लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेरावहाय गासै मोनबा खौरांफोरनि जथायनाय खौरां होनो लानाय जादों। दा बे खौरांफोरनि गेजेरावहाय नोंथांमोनहा मा नायलांजोबबा मिथिनो मोननाय जागोन। नायलांनायाव नोंथांमोना बबेखौ मिथिखादोंबा स्किप खालामनानै गुबुन मोनसेयाव बारलांनो हागोन आरो थांनायनि सिगां नोंथांमोना डिसक्रिप्शनाव खेबसे हाबलांनानै नायलांनो हानाय जागोन डिसक्रिप्शनाव मा दङ आरो बेजों लोगोसे खौरांफोरनि गासै गुदि खिथा नोंथांमोनहा डिसक्रिप्शनाव नुनो मोननाय जागोन। दा बेवहाय फार्स्टआव नुनो मोननाय जादों जे 25 जुन खालि चिरांनि पुलिसा हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरजों अर्थात फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसियेलफोरजों लोगो जानानै जथाय संदाननायाव आयेन बेरेखायै गेलेनाय दंफां फालांगिरिनि गारि हमनो मोननाय जादों होनदों। नोंथांमोना सावगारियावबो नुखाबाय जानो हागौ। दा बेखौ रुनिकाटा पुलिस थानानि बेन्दोंनि सिङाव थानाय सिमला बागान लामायाव गंसे टाटा मबाइल गारियाव हमनो मोननाय जादों होनदों। नोंथांमोना बाहाय नुनो मोनदों जे चिरां पुलिसा गावसिनि पेजआवनो बेखौ होनाय जादों। दा बिनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन नेक्स्ट खौराङाव नोंथांमोना नुदों जे लादाखनि LAC अर्थात लाइन अफ एक्सुएल कन्ट्रलनि गलवान सेरफाङाव भारत आरो चीननि रौनियाजों दावराव जानाया सिरि जानायनि उनावनो फिन बेनि साहा थानाय देपसां ओनसोलाव चीननि रौनियाफोरा जमा जाफैदों होननानै नुनो मोनदों होनदों आरो गलवाननि बादिनो जाथाय जागोननि माखासे इसारा नुनो मोनबावदों होनदों। दा नोंथांमोना बेखौबो गाहाय गुदियै नायफिननो लुबैदोंबा नोंथांमोना डिसक्रिप्शनाव हाबनानै गासैखौबो चेक खालामना लानो हानाय जागोन। दा जाथाया उनावहाय मा जागोन जोङो उननि खौरांफोराव मिथिनो मोननाय जागोन। जेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों नेक्स्टआव नुनो मोनदों आसामनि कभिड-19नि थासारि। आसामनि कभिड-19नि थासारिनि बेलायावहाय गासै दा टटेल पजिटिभ केसआ 6,370 जाना दङ। बिनिफ्राय डिसचार्ज खालामदों 3,958 आरो बिनिफ्राय एक्टिभ केसआ 2,400 दङ आरो बिनिफ्राय थैनाया 9, बिनिफ्राय माइग्रेसन जालांनाया 3 दासिमबो दङ। बिनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन आसाम आरो सा सानजा भारतखौ 27 जुनसिम रोजा अखा हागोननि थाखाय एलार्ट होनानै होदों IMD एबा इन्डियान मेटेरलजिकेल डिपार्टमेन्टआ। दा नोंथांमोना नुनो मोननाय जादों। दा बेवहाय मा होनदों नोंथांमोना नुगोन बाहाय गासै 25निफ्राय हथात दिनैनि दिननिफ्राय 26 आरो 27 हालागै फ्राय थांगोन होनदों। मैयानिफ्रायबो 24निफ्रायनो माखासेयाव नांदों होनदों। दा बेवहाय मेघालया आसाम बेहाय गाहाय नांगोन होनदों आरो गुबुन भारतनि साहा ओनसोल जेरै बेंगल सिक्किम निउ दिल्ली बेफोरावबो गोहोम खोख्लैगोन होनदों। दा जोंहा सा सानजा भारत हिसाबै एबा आसाम हिसाबै आसामावबो जोबोद गोहोम खोख्लैगोन होनदों। दा बेवहाय अदेबानि दासिमबो अखाया रोजायै हागासिनोखा। नोंथांमोनहा जायफोर ओनसोलाव हादों नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ। दा सांग्रांथिया बेसो जायफोर ओनसोलफोराव दैमा बा दै गिदिरफोर दं बेफोराव थानाय ओनसोलफोरनि सुबुंफोरा सांग्रांथि थानाया गोनांथि दंथारसै। बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन नेक्स्टनि खौरां। नेक्स्टआव नुनो मोनदों जे जम्मु काश्मीरनि बाडगाम जिल्लायाव भारतारि रौनियाजों लश्कार-इ-ताइबानि सा 5 उदखारि हमजादों होनदों। बिथांमोनजों लोगोसे हाथियारखौबो बोखांनो हादों होनदों आरो बिथांमोनखौ दासिम नायबिजिरगासिनो दङ होनदों। दा बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जादों काश्मीर जन पुलिस बिथांमोननिया टुइट खालामनायनि गेजेरजों बेखौ फोसावदों आरो बेखौ नोंथांमोना गुदि खिथा नायफामनो लुबैदोंबा बेयावबो डिसक्रिप्शनाव लिंक दङ। दा बेमोन नोंथांमोननि थाखाय गासै मोनबा खौरांफोरा। गुबुन खौरांखौ नोंथांमोना गुबुन समाव मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना दासो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लानो हानाय जागोन आरो नटिफिकेसन बेलखौ अन खालामनानै लानो हागोन। गुबुन डिसक्रिप्शनाव लिंक दङ बेखौ नायनानै थांनो हानाय जागोन। एसेनोसै नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।